लोगोफोर बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोग्लैनाय माबा आन्डार ग्रेजुवेटनि रिजाल्ट सेकेन्ड सेमनि बे रिजाल्टआथ' बिराद गाज्रि आरो दा बिनि सायावनो आं फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों आरो आं मिथिनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों आङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डार ग्रेजुवेट सेकेन्ड सेमिस्टारनि रिजाल्टआ बिराद गाज्रि जेरावबो माने कलेज नायै कलेज गासिबो कलेजावनो बांसिनानो 100आव 1%ल' पास आरोखि ओमफ्राय मारै बिदि जाथावथाव स्टुडेन्टफोराथ' लिरा नङा लिरदों ओमफ्राय रिजाल्टआबो रिजाल्ट सोरनाबा फुरा अल बेक आरो बिसोरबो फरायदोंना फरायाखै बिनि मोनसे माबा जाहैबाय ओमफ्राय दा बिदि बेक थाजानायफोराथ' नों एग्जामाव लिरा लाबानो थायाखैना लिरदों सोरनिफ्रायबाबोथ' नायनानै लिरदों गावबागाव हानायखिनिखौ लिरदों रावबो बांसिनानो बिदि एथ' बुरजा बेक थायाना बयबो थायोबा साफा सानैल'सो थागोन बिदिथ' अल बेक गासिबो बिदि थालायलायनाय सोरनाबा मोनब्रैयाव मोनथाम पास सोरनाबा मोनब्रैयावबो मोनब्रै फेल बिदि आरो जादों आरो एथ' अयनाय स्टुडेन्टफ्रा बिदि जाथावाना एग्जामावहाय बिदि लिरा फेल जालायलायनाय ओमफ्राय दा स्टुडेन्टफ्रा बिराद रागा जोंदों आरो सेकेन्ड सेमिस्टारनि रिजाल्ट मोननाय दाथ' थार्ड सेम मोनबाय ना फर्थ सेम मोनखो मिथिला जिखुनु जाया रिजाल्टआ बिराद गाज्रि जानायनि थाखाय स्टुडेन्टफ्रा बिराद दुखुबो मोनदों रागाबो जोंदों इउनिभारसिटिखौ ओमफ्राय मोनसे बाथ्रायानो जाहैबाय जाय एन्सार दानो बा बे एन्सार लिरनाय माबा पेपारखौ दानो बिसोर बिदि मास्टारफ्रा मा रोखोम दानो जेनेबा आंनि साननायावथ' बिसोरो ओरैबायदि ना लेखानिखौ एखे लिरबाबो ओमफ्राय बबेबा मडेल बा एन्सार कुइसननि एखे लिरबाबो दाय जायो माने नायनानै लिरदों कपि खालामदों होननानै बुङो माने बिसिनि बायदिबा पेपार दानग्राफोरनि बायदिबा एन्सारा फुरा बानायनानै लिरनाय जानांगौ आरोखि नट्स गावबागाव बानायनानै लिरनाय लेखानिजोंबो एखे जानो मोना आरो बबेबा जेनेबा मबाइलनि बा गुगोलनि बा ओमफ्राय बिदिनो मा होनो मडेल कुइसनफोरनि एन्सारफोर बिदिजों एखे जानो मोना फुरा गावबागाव बानायनानै लिरथारनांगौ आरो बिदिबासो नाम्बार होयो ओमफ्राय दा बेनो खमसे खम दे लेखानिखौ फरायबाय मडेलखौ फरायबाय सोरबाथ' नों एखे लिरगोन ना एसे एखेयानो जागोन बेफोरखौलाय मानो दाननांगौ बेबोथ' एन्सार बेखौ फरायाबा बेखौथ' फरायनांगौ माने बिसिना फरायनानै मा बुजिदों बेखौहाय फुरा लिरनांगौ आरो बर'निखौथ' आं बुंला बर'फोरना बानायनानै लिरजायो ओमफ्राय बर'निखौ बानायनानै लिरजायोबा लिंगुइस्टिकखौलाय मारै लिरगोन लिंगुइस्टिकआबोथ' नोङो बानायनानै लिरथाव जाया मुंथाव जाया मोखासथ' लाथारनांगौ जायो आरो जेनेबा दस्रा मेजर लानाय बा जेनेरेल बिसिनाथ' नोङो मा होनोमोनलाय इंलिस गोजा जाजोबो नालाय ओमफ्राय सोरबा बानायनानै लिरनो हायो सोरबा बानायनानै लिरनो हाया बिराद दिगदार जायो आरो ओमफ्राय जेनेबा मोखासथ' लानानै सोरबा फरिखायाव लिरो ओमफ्राय बे मोखासथ' लानानै लिरनाया ओरैनोसो आरो ना बिदि खालामनो नाङा ना पेपार दानग्राफ्राबो लेखानि जे एखे लिरनाय अबेनिजोंबा एखे लिरनाय एसेसो नाम्बार होजायो आगोल जोंनि समाव आंथ' दा एम ए गैला आंना एम ए फरायनानै माबाखांबाय डिग्रियावहाय आं गुवाहाटि इउनिभारसिटियाव गोग्लैदों आरोखि जोंना माबाया इउनिभारसिटिया दा ग्रेजुवेटनिया माबायाव गोलैबाय ग्रेजुवेटआबो एम ए आबो माबायाव मा होनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आगोल जोंनि समाव मा होनोमोनलाय गुवाहाटि इउनिभारसिटियाव गोग्लैनायावहाय लेखानिजों एखे लिरबाबो मडेलनिजों एखे लिरबाबो अबेबा मबाइलाव सार्च खालामनानै लिरबाबो नाम्बारा फैखायोमोन आरो बिसोर फेल खालामामोन खुनुरुखुम एसे बानायनानै लिरनो हाबानो बा एसे गुसुं लिरनो हाबानो खुनुरुखुम लिरनो हाबाबो हायाबाबो आंथ' मा बुंबावनो आंबो डिग्रियावहाय अबेबा साबजेक्टआवहाय खुनुरुखुमसो लिरनो हादों थेवबो पास फैबावदों आंना ओमफ्राय दा गावसिनाव मा होनो पेपार दानग्राफोरनाव जेनेबा सोङोबा ओरै होनसै मोनसेबो एन्सार लिरनायानो जायाखैलै बिदि होनगोन आरो स' लोगोफोर आंनि बुंनाया जादोंना जायाखै कमेन्टआव एसे खोन्थाहरदो आंबो एसे मिन्थिनानैसो बुंखादों जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनो अब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर दे थेंक इउ फर वाचिं बाय